लोगोफोर पट्टा जानो हाबदों नि पट्टा जाग्रोनोसै लोगोफोर लेथ्राथ्रासो माथो पट्टायानो बेसेबा रोजा रोजा पट्टा जागोनसै जोङो नै मोनफैबाय नै लोगोफोर खदमथलाव फैदों जोङो खदमथलायाव मा लांनो नागिरदों एबार नुसिगोन नोंथांमोनहा खदमथला बाजारनि सेरावनो खाथियावनो हाबनोसै गारिखौ बिहरनोसै फुला मोजां मोजांथार मालाय नै आब' मोजां मोजांथार फुला आब'निया सफैबाय लोगोफोर हा ना फाजा ना खेबाखै आब' नोंखौ फुलखौसो खेबदों आङो जा मोजां मोजां आजा आजा बिबुं गावहा आंखौ गारबोलायदों हेलौ हाय बोलो गैला खोनाला मबाइल मोनबाथाय खोनाखाया दानि उन्दैफ्रा बिबुं आयंखौ सिनायासै हेल' जोंना दिनै मोनाव माबा दहाय फुङाव फालें सिङाव दसे गेलेलायबावो हाबनानै औ फिसालाया बिराद माबा जाबाय फिसाला उन्दैसिनाबो मा बियो आब' माबा आमलाय आसार बानायगोन ना ए मोजाङानो आमलाय माबादों नै आब'आ मालाय उदैनि थाखाय मोजां ना आब' बियो औ आसार बानायना दोन आब' आसारबो जायो नै आब'आ जोंना बिराद फुल गायो मालाय मोजां मोजांथार आंहा बायबावाखैनो दाबो बानलु थबसा नामा आब' बियो बानलु थबसा ए जोङो माइ लांफैदों लोगोफोर माइ खोन्थाबाय आङो बायनानै जाबायाबानो उफाय गैयाना बेखायनो नै लड खालामबाय लोगोफोर मोखाङाव खेबा सानोल' नाङा दे खाथि खाथियावसो खेबसिनथारोब्रा दैखोबाय नै खनसे लांखांबाय आंनाथ' माबाया खेबनै जाबाय दे लेथारना बेखौनो लांफैदों जोङो लोगोफोरनि बजाय खालामगासिनो दङ फाइनालि न' मोनफैबाय लोगोफोर नै बेयाव जाबनानै दोनथ'बाय नै माथो खालामनो बायनानै जायाबानो उफाय गैया गायनो हाबो गैया आरो लायबावदों लोगोफोर बेयाव 12 मन दङ नै जाबखोनानै दोनथ'बाय बावनो न'आबो अपेनिं जाथ'वाखै नालाय माला हाबनो हायो हाबनो लुबैबाय दाबो हाजोबा बिसिना बहायनानै दोनथ'बाय नै मानसि फैबा उन्दुग्लांनो होननानै दाख्लै लायदों 2800 बे फालेङा मोजां ना लोगोफोर लायदों सफैबावाखै बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै बाय बाय लोगोफोर